जों बे ओनसोलाव अलरेडि मोननै राजखान्थि हान्जा दंखायो। मोनसे खुंथाय गोहोआव थानाय इउपिपिएल दङ, बेनिफ्राय सिगाङाव 17 बोसोर खुंथाय गोहोआव थानाय बिपिएफ हान्जा दंखायो। थेवबो जों मोनसे अल्टारनेटिभ सिन्ता जोंनि बे ओनसोलनि गासै रायजो राजाफोरनि गासै जेंनाफोरखौ बिटिसि सुक्तिनि उनाव बिटिआर सुक्तिनि उनाव थामथि गोरोबथानि उनाव थामथि गोरोबथाव थानाय गासै दफाफोरखौ मावफुंनो थाखाय गोबां जोंनि जेंना दङ। जेंनाफोरखौ आं गुवारै बेखेवनो नागिराखै। जोंनि सानजाहा सिमा बारायनायनि खोथा दङ। आं सनितपुरनि मानसि। खोथायाव दङमोन, सुक्तियाव दङमोन जे सानजा सिमा बारायगोन। खुगायावनो बुंना दोनदों जे साथिखान गामि अमुखान गामि बिटिआरआव सोनाय जाबाय होननानै, नाथाय बेखौ भारबिलिसो फोसावदों। सरकारनिफ्राय जेबो प्रसिडियर गैया, जेबो नटिफिकेसन गैया, गोनो गोथो। दा बेफोर गोबां जेंना दङ। मुंख्लं नखरफोरनि जेंना दङ। मुंख्लं नखरफोरा जि अनसुंथाइ मोननांगौमोन दिनैसिम मोनाखै, मोनजोबाखै, मोनफुंजोबाखै। दिनैसिम जोबथेसालियाव जोंनि सोद्रोमाफोर दङ। गोबां जेंना दङ। दा बेनिखाय आरो बे ओनसोलाव गुबैयै गोजोन थासारिखौ लाबोनो थाखाय, गोजोनखौ इस्टाब्लिश खालामनो थाखाय पार्मानेन्टलि आरो बर'फोरनि जे गेरेमसा माहारि दानाय, मोनसे जौगाथाय समाज दानाय, बेफोर गोबां जेंना दङ। दा बेफोर जेंनाखौ जों नुदों। थांनाय समफ्राव रावबो गोसो होनानै मावाखै, मावफुंजोबाखै। दा बेनिखाय जोंनो मोनसे अल्टारनेटिभ राजखान्थि हान्जा नांगौ, बेखौ जों फिल खालामदोंमोन, सानखांदोंमोन। बेखौ साननानै जों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपि आफादनिफ्राय जों मोनसे राजखान्थि हान्जा दानानै होदों। बे राजखान्थि हान्जानि मुङानो जाबाय अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड। अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड। एब्रिभिएशनाव APB। APB, long live! APB, long live!